खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 डिसेम्बर। फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोनां खामानिया जाफुंनो हागौ। गोजान जायगायाव दावबायहैनो गोनां जागोन। वृष राशि। नखरनि बिबान लाना हाबा मावनांगोन। जेरावबो थांनो सम मोननाय नङा। मिथुन राशि। गोनांथार मुवा खहा जानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कर्कट राशि। सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन। गोरोबलायफिनना थानो हागोन। सिंह राशि। गोसोआव अहंखार साननाय हनाय सोमजिनो हागौ। गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन। कन्या राशि। सिगांनि जाथायखौ गोसोखांना गिखांनाय सोमजिगोन। गोजोनै थानो हानाय नङा। तुला राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ नुना गुबुना हिन जागोन। सुथुर सोमजिनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा सोरनिबा अनसायनाय मोनगोननि आसा दं। मोजां सान। धनु राशि। गावनि लोगोजोंनो फानदायजानो हागौ। साना गाज्रियै बारलांगोन। मकर राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मोजां सान। रांखावरि मुलाम्फा जागोन। कुम्भ राशि। आंगोजों नागारना थांजानो हागौ। दुखु दाहाजों साना बारलांगोन। मीन राशि। नोंथांनि बिब'नि जिउआव जाफुंसारनाय फैगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।